लोगोसे दङ बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकण्ठ गयारी सारा नैबे समाव दंफैयो नैबे सारनिफ्राय मिथिना लागोन जितु मा बुंगोन सार दसे समनिफ्रायनो आसामनि गिबि बागुरुम्बाखौ दिनै बुहुमनां खालामनो थाखाय आरो जाय बागुरुम्बाया जाबाय बर'फोरनि बयनिख्रुइबो साबसिन मोसानाय दिनै बेखौ लानानै जोंनि माने आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा माने मोनसे बागुरुम्बा दोहौनि हाबाफारि बिथाङा लादों आरो बियो दिनैहाय जोंहा माने तालिमनि जोबथा सम आरो दसे उनावनो जों मिथिदों जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन आरो दिनै जों नुनो मोन्दों जे बेवहाय 10,000 जि मोसाखावरि दङ बिथांमोना जोबोद माने समायना रमायना माने गाननाय जोमनायजों बयखौबो गोमोहोदों आरो जायफोर अफिसियेला दिनै बेवहाय लोब्बा थानानै दङ बिथांमोना दिनै बाख्नायदों जे बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाया गुबुननिया 20 सान 30 सान नांदों जोंना 6 सानावनो ओरैबायदि मोजां जाबाय जों बे बाख्नायनायखौ मोनदों आरो गाबोन भारतनि गाहाय मन्थ्रि बुहुमनि दैदेनगिरि सासे नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन बिथांनि सिगाङाव बेखौ मोसानानै माने दिन्थिगोन बे मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि सम आरो बेवहाय जायफोर बाहागो लागोन बिथांमोनाबो बे जारिमिननि मोनसे बाहागो जानानै थासिगोन दिनै ससियेल मिडियायाव नुनो मोनो जोङो मोनसे आर'नाइ आरो मोनसे आर'नाइनि मोनसे गाननायखौ जितु बर'नि बेरखा होननानै जोङो बेखौ एसे आगोलाव सावरायबाय बेवहाय जेबो गोरोन्थि गैया आगरा फिसा फिसा होननानै जानांगौ होनना बुंनाय जेब्ला बेयो एसे डिजाइन लाबोयो एसे गोलाव गोलाव जादों आरो बेवहाय जों नायदों जे एक्सपार्टफ्रा जि बाथ्राखौ बुंदों बे एक्सपार्टफोरनि बुंनाय मथेबा बेवहाय जेबो गोरोन्थि जायाखै बेवहाय नुनायाव जोंनि बे आगरा एसे सावगारिया बेरखांबावनांगौमोन बे बेरखाङाखै बेखायनो बायदिसिना बुंदों लासैनो बे साननाया जोबलांगोन आरो जोङो खावलायदों जे बे समाव फिसा फिसा माने गोरोन्थिखौ लानानै बांद्राय हमबाय थानो नाङा बे समाव जोङो माने जायखौ फोसाबनो हायो बेखौ फोसाबजोब्बाय जायखौ फोसाबनो हाया बेखौ जोङो फैबाय थानाय समाव लासैनो फोसाबसिगोन